लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। माने जोङो दिनै रायन' धाबायावहाय थांगासिनो। आङो दाउ बेदरजों ओंखाम जानो लुगैदों। ओमफ्राय बेखौनो जाहामुत्ता रायन' धाबायावहाय लानानै थांदो। आङो रायन' धाबायावहाय मालाबा जाहैगारबाय थाखायो नालाय, ओमफ्राय जाहैया गोबां मानि जाबायमोन। ओमफ्राय दाउजों ओंखाम जागौमोन रायन' धाबायाव होननानै आं बुंबाय थानायखाय मुथु आथु होमबालाय होननानै लानानै थांबाय आरो। ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनोसै, नायलांदो। ओमफ्राय बेयाव ओंखाम जाखांनानै जोङो रौतायावबो थांदो। रौतायावहाय फिसा फिसा बुस्थु बायनो दङ आंहा, बेखौनो बायनो थांदो। नै जोङो रायन' धाबायावहाय सहैबाय। मासे गारि दङ, मानसिफोर दंसै नामाथाय। जा माबाया भिडिअ'आ सहैनानै आरो गारियाव गाखोनायासो थाफिनबाय। इडिट खालामनाया एसे बारख्ल' बुरख्ल' जाबाय। थाथोंसै माथो खालामबावनो। ओमफ्राय गारिनिफ्राय ओंखारबाय। दाना सिङाव हाबहैना नायहैनोसै। नै बेफोर फुलफोरखौ जा मोजां नुसै आङो। मानसिफोरसो दंसै नामाथाय, बाहेरावथ' गारि दंसैमोन। आयो मानसि नुनाया, इयो पेन खान्दा गाननाया माबानि बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटआनो जिर' होननायनि एक्टर आरो। ओमफ्राय नै जोङो मा जाखो एसे नायदो। जेबोथ' जासाखै, दाउल'सो जादों, लकेल दाउ। ओमफ्राय जानाय मानायखौ आङो देखायबाय थायासै, आं लाजिलायलाङो जानाय मानायफोरखौ देखायबाय थानो। जाबाय आरो जाखांनानै ओमफ्राय नै रौतायावहाय फैलायबाय। बै बिल्डिं सिङाव हाबहैनो नागिरदों जोङो। नै मोनफैबाय। माबा बेयाव आङो ब्लाउस मिटार बायनानै ब्लाउस सुहोनो नागिरदों। बे दुकाना बै बेलेगथिंजायसोमोन, ओमफ्राय बेयाव हैसै आरो। आङो बे दुकानावनो बिराद ब्लाउस सुहोबाय। बोराया मोजां सुयो ब्लाउसखौ ग्रोब ग्रोबनो। ओमफ्राय सिगाङाव दुकाना फिसाथारसोमोन, दा मालाय गिदिर जाबाय। नै मानसिबो लासोबाय। ओमफ्राय बै नायबाय थानायखौनो आङो सुहोनो नागिरदोंमोन ब्लाउस। ओमफ्राय बेखौ आङो सुहोनाय जायासै। ओमफ्राय फास्रा खालामनो होननाबो साननायखौ आरो खालामस्राला होननानै खालामासै आरो। ओमफ्राय आं बबेखौ ब्लाउस सुहोदों आं देखायगोन। नैबे गोलैबायसो मोनसे। नै गोलैबावबाय। मा कालारमोनलाय बेयो? पियास कालार। दामानि ब्लग भिडिअ'खौनो मोजां बानायनाय जाथाराखै आङो, बेनिखायनो माबा बानायनो रोंगौआ मोनसोदों। जामुता आंखौ बुंदोंमोन आरो, हे कभार रायज्लायनानै भिडिअ' बानायनाङा, डाइरेक्ट बानायखा होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय आं कभारसो रायज्लायनानै बानायबाय। ओमफ्राय नैबेयावबो माबा फिसा बुस्थु देलायग्रा बायलायनोसै। आं बेयावनो बायहैखाबाय थायो देलायग्रा बुस्थुखौ। जेबो गिदिर बुस्थु नङा, खानाय फिथा आरिफोरसो आरो। ओमफ्राय जाबाय आंना शपिंआ। ओमफ्राय एसे ओरैनो भिडिअ' लाबाय जाहा मुथुआ। ओमफ्राय नै गावनि सिनाखि लोगोफोर लोगो मोनदों बेखौ। ओमफ्राय आङो भिडिअ' लादो ससे, जोंखौ लानाङा होनसिगौमोन बिसोरो, लाजाबाय आंजों। ओमफ्राय आरो मा रायज्लायबावगोन जाबाय। गैला, जोबजोब्बाय जोंना शपिंआ। ओमफ्राय आङो भिडिअ'खौबो बेखिनियावनो फोजोबनोसै। नै जोङो फैफिनबाय। बेलासे थांदोंमोन ना, एसे माबा जाबाय आरो साना दोबैबाय। ओमफ्राय दाना जायफोरा जोंनि बे भिडिअ'खौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ' लानानै फैलायनोसै। आंना मा बुंनायदोंमोनलाय, माबा आङो दामानि बिराद ब्लग भिडिअ' बानायनो बानाय जादों। मानोबा अब्लाबो बानायथाबो आरोना, बानायथाराबा आरो बांसिन बास्राथारोना। बिनिखायनो आङो बानायै ओरैनो मेम'रिनि आन्था बानायबाय थागोन, उनावहाय नायनो मोनफिननाय बायदि होननानै साननानै बांसिन बानायदों आरोना भिडिअ'खौ। ओमफ्राय माखौथो रायज्लायबाय थानो लोगोफोर, आंना भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। आंनि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो कमेन्ट लिरहरदो। आं कमेन्ट नायनो लुगैसोदो, कमेन्ट लिरहर लोगोफोर, जिखिजाया